बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो जाबादि खोथा होदोंमोन, बैफोर खोथा होनायफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा मोनफा मोनफा मावफुंबोगासिनो दं। बेबादिनो क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव आइटिआइ नि साखाथियावनो गंसे माल्टिपार्पास अडिटरियाम हल अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ। लोगोसे बे खामानिखौ थिकादार सिमांगेल ब्रह्मआ मावगोन। दानि सोलिफु बिटिसि सरकारा दैज्लां बोथोरनि जुलाइ दान मोनसेनि बन्द' समाव सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै 28 साननि थाखाय फ्रि कचिं फोरोंथाइ होनायखौ दिनै पर्बतझरानि सिङाव थानाय जालाबिला आरो सिलबारि गोजौ फरायसालियाव फोरोंथाइ होनायखौ नायदिंहैदों नोगोर जौगाखां बिफाननि इएम मुनमुन ब्रह्मआ। बेराफारसेथिं बिटिसि सरकारा बोसोरसे जास्लाबैयावनो गासै हालामावनो थाद'नाय गैयै जौगाखां खामानि मावनो थाखाय बायदि बायदि जौगालु खामानि मावनो जायगा जायगा लामा, दालां आरो न'ब्लांफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय सोलिगासिनो दं। थिग बिब्दिनो पर्बतझरा महकुमानि काजिगावनि साखाथियावनो गंसे माल्टिपार्पास अडिटरियाम हल गायसननायजों लोगोसे देबितला भिसिडिसिनि सिङाव थानाय जंगिपारा ब्रैथि खोन्दो सालबारियाव सप्तायाव खेबनैयै बुधबार आरो शनिबाराव मोसौ बाजार बेखेवना होदों बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ। काजिगावआव जोङो दिनै माल्टिपार्पास मोनसे अडिटरियाम हल बेखेवदों। काजिगाव साब डिभिजन केन्द्र बिन्दु बियो बे एरियाया जोबोद गोनांथि दंमोन। गोबाव समनिफ्राय हास्थायनाया दंमोन रायजो राजाना बे जिनिसनि बे बेफोरबादि उन्नतिखौ नांगौ होननानै। दा दिनै आङो सरकार जोंनि बिटिसि बिपिएफ सरकार गठन खालामनायनि लोगो लोगो आङो आंनि केपासिटिजों श्रीजुत हाग्रामा महिलारिजों आल'सना खालामनानै आङो माखासे फान्ड बेहाय पर्बतझरानि थाखाय इउटिलाइज खालामनो थाखाय खाबु मोनदों। दा बेनि बिथोरावनो नैबे कालचार माल्टिपार्पास अडिटरियाम हलाबो अन्यतम। गतिके जोबोद मोजां मोनदों। जों पर्बतझरा हिसाबै जौगानायनि मोनसे प्रतीक बियो। जों 5 बोसोराव आरो पर्बतझराखौ उन्नति खालामबावगोन श्रीजुत हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव। बेनो बेबो बिराद मोजां मोनसे इनिसियेटिभ। जोंनि जुबक समाजखौ तथा सात्र समाजखौ मोनसे कनफिडेन्ट बुस्ट खालामनो थाखाय जे हाग्रामा महिलारिया जे सामार केम्प, सामार कचिं केम्प मोनसे बानायनानै होनो थाखाय प्रत्येकथा एरियायावनो बिथोन हरदों। बेबायदि हिसाबैनो जोङो बिपिएफ दोलो हिसाबै आरो जोङो पर्बतझरायाव 10था जोङो सामार केम्प, कचिं केम्प जोङो बानायफुंनो हादों। क्लास 10 आरो क्लास 11 12नि गथ'फोरखौ जों फोरोंथाइ होनो बा कचिं होनो थाखाय नैबे सामार भेकेसनाव जाहाथे एसेबाबो गावनि बे टाइमजों लोब्बा लाखिनानै टाइमनि गुरुत्वखौ बुजिनानै फरायनायनि प्रति जाहाथे गथ'फ्रा जाहाथे माबा मोनो, खाबु मोनो, बेनि थाखाय जोङो मोजां मोजां एक्सपिरियेन्स गोनां, दक्षता गोनां टिचारफोरखौ लाफानानै बिथांमोननि सहाय सहजगिताजों आरो अबेबा अबेबा जायगायाव टिउसन खालामनानै जानाय जोंनि मोजां टिउसन खौ होनो हाग्रा गथ'फोरखौ, आनएमप्लयड सेंग्राफोरखौ जों होनानै जोङो बे कचिं पिरियड 28 डेज जोङो दिनखौ जोङो सात्रफोरनि थाखाय कमप्लिटलि डेडिकेसन होनानै सात्रफोरखौ जौगाथायाव हेफाजाब होनो हानायनि थाखाय आरो बे निर्देशखौ जोंनो बिथोनखौ हाग्रामा महिलारिया होनायनि थाखाय जोङो जोबोद हाग्रामा महिलारिखौ धन्यबाद जासिदों। मोसौ फिसिनानै जाग्रा फोरनि थाखाय एनिमेल मोनसे डिपार्टमेन्ट दङ। जोंहा एनिमेल हासबेन्डारि डिपार्टमेन्ट। बे डिपार्टमेन्टआ खामानि मावगासिनो दङ, जौगाथायनि खामानि मावगासिनो दङ। बेनि बादैबो आङो दिनै बिसेसखि बे डिपार्टमेन्टजों रिलेटेड नङाब्लाबो जोङो मोनसे आयदा जों आखायाव लादों बा जोंनि बिटिसि सरकारा आयदा आखायाव लादों। जिहेथु मोसौ बोरमा माने लाइफ स्टकआ जोंनि मोनसे सम्पति, जोंनि रुरेल मानसिफोरनि गामियाव थाग्रा रायजो राजानि थाखाय बियो मोनसे मुलधन। मोसौ फिसिनायखौबो जोङो अबेबा बोथोराव गावनि फिसा फिसौ गावनि न'खरखौ फुसिनो थाखाय, न'खरनि हेफाजाबनि थाखाय बे मोसौखौनो जों फानहैनानै बे फैसाजोंनो जोङो न'खरनि नांगौथि बा नों गोनांथिफोरखौ जोङो सुफुङो। बे बहुद दिननिफ्राय बन्द' जानानै दङमोन। बे हाथाया बहुद दिननिफ्राय बन्द' जानानै दङमोन। जोङो एबार बिटिसि सरकारा डिसिसन लादों, रायजो राजानि हेफाजाब, ग्रामिन रायजो राजानि, एग्रिकालसाराव बेस खालामग्रा रायजो राजाफोरनि जे मुलधन मोसौ, बोरमा बेफोरबायदिखौ फाननो हानानै बिथांमोनहा जाहाथे आरजिनो हायो, बेनि थाखाय मोनसे हाथाय खुलिनो, बेखेवनानै होनो थाखाय जोङो बिटिसि सरकारा डिसिसन लादों। बेबायदि हिसाबैनो जोङो पर्बतजरायावबो जोङो मोनसे देबितला आरो काजिगाव मोननै एरियायाव जोङो देबितलायाव जोङो दिनै एबार नैबे फाइनेल नैबे इयाराव जोङो अपेनिं खालामगोन। नेक्स्ट इयाराव जोङो बर्डार एरिया रुपसि आरो महामाया जालाबिला, जिहेतु बर्डार एरियाया एसे सेन्सिटिभ एरिया, बेनि थाखाय आरो सेन्सिटिभ एरिया, ट्राफिकिं जानो हानायनि सम्भाबना दङ बा बिभिन्न बेआइनि खामानि जानो हानायनि सम्भाबना दङ, बेनि थाखाय जोङो बर्डार एरियाखौ दोनथ'नानै मेइन एरिया देबितलायाव जोङो हाथायखौ बेखेवगोन। आरो बे हाथायनि जरियते जोंनि कृषक समाजा, मोसौ बोरमा फिसिनानै जाग्रा मोनसे रायजो राजाफ्रा सुबिदा मोनगोन होननानै आं मिजिंथिदों।